फैलाव फैगासिनो दं फैनोमोन दायो फैगासिनो दं फैबा रायज्लायना जायखिजाया खामानिफ्रा जोंना बिदिनो सोलिबाय थादों आरो जों माने जाखिनि लोगो हमनानै जा मावनो गोनां बेखौ मावसिगोन उनाव रायज्लायनाय फैबा उनाव रायज्लायसिगोन फैबायानो माथो आच्छा फैबायाना दे खुलुमबाय आच्छा करिश्मा नोंनि भइसखौ खोनानायनि इखौ एसे सेबथाबना लाखिनो नैयाव गस्लायाव जों नोंनाव माने मोननैसो सोंथि सोंगोन प्राइभेटबो सेक्रेटबो आरो ओमफ्राय हारमोननि सायावबो ना होमबा ब्रजेन ब्रजेनखौनो आं थिनग्रोनाय जाबाय बेसेबां फिल्माव एक्टिं खालामगोन बेखौ लारि लारि सोंलांग्रोदो नोङो आच्छा आङो माने बिनानावखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदों नोंथाङा गिबि माने मा होनना बुङो फिल्म खालामजेननायनिफ्राय ओरैनो मा फिल्माव आगान होजेनदों आङो फुल मुभि हिसाबै आगान होजेनाखै शर्ट फिल्म खालामग्रोदोंमोन शर्ट फिल्म जावलिया बारनि रादाब बेनि उनावहाय आङो बेयो 2018नि डिसेम्बराव शुटिंआ स्टार्ट जादोंमोन जावलिया बारनि रादाब बेनिफ्राय आङो 2019आवहाय मोनथाम मुभिनि अफार मोन्दोंमोन ओमफ्राय मोनथाम मुभियाव आङो खामानि मावनो चान्स मोन्दों बेनो जाहैबाय जोंना हायनामुलि 7 लकेल दावदै ओमफ्राय लेखिसारा जावैसो बे हायनामुलि 7आ थ' बे प्रडिउसारा सेम बे बाम्बुला प्रडाक्सननिनो फिल्ममोन ओमफ्राय नेक्स्ट मा होनदोंमोन लकेल दावदै बे बरसा फिल्म ससाइटिनि आन्दारनिफ्राय जादोंमोन बेयो बिजनिनि खिन्थु दा बे ससाइटिया 2020आव बे ससाइटिखौ फोजोबबाय गोबाव बोसोर माने बिसोर ससाइटि जानानै खामानि मावबाय दंमोन खिन्थु दा 2020आव बिसोर फोजोबबाय आरो बे ससाइटिखौ गैथ'ला दा होमबा मोनसे खोथा सोंबावनो लुबैबाय आं माने बिनानावा आगान होजेननायनिफ्रायनो ओरैनो माबाफोर हारिमु माबाफोर आरो आगान होदों नामा एक्सट्रायै आगोलाव डान्सनि क्लास लादोंमोन कथकआव आङो बिमिउस खालामबाय बेनिफ्राय बेनि उनावहाय आङो दा एक्टिंनिबो कर्स खालामदोंमोन 6 मान्थनि आंना एक्टिंआबो आङो बेखौ गुवाहाटीयावनो स्टुडिअ जिरसंनिफ्राय खालामदों बे माने एक्टिं बे फिल्मफोरखौ खालामखांजोबनायनि उनावसो नै दाखालिसो 2021नि अक्ट'बरनि लास्टआवसो आं कर्सखौ फोजोबबाय आरो जिरसङा बहा जिरसङा बे स्टुडिअआ राजकर लिंक रडआव दङ बेनि फोरोंग्रायानो जाहैबाय NSTनि पास आउट रबिजिता गगৈ ओइ रबिजिता सारखौ मोजाङैनो सिनायो ओमफ्राय आंनि सिगाङाव गोबां जोंनि बर' आर्टिस्टफोरनि नाम लाबाय थायो आरो गाव खामानि मावनो मोननाय सारखौबो नाम लायो आरो बे आदा जेसास केरकटारि बिसोरखौबो सोङो आरो आंनाव बिसोर खामानि मावो जों माने मोनसे खालामदोंमोन नालाय फिल्म ओइयाव कलाक्षेत्रआव फाखन होननाय जनालिबो दंमोनलै जनालि दं ओमफ्राय बै जोंना तामुलपुरनि भिलेना माबाया हिरेन नङा माबालै हरेन रुबुल दङ बे बेनिफ्राय बिनि उनावहाय बिनि उनाव दा आङो मेमजोंनो मोनसे ड्रामा खालामनो थाखाय दा रिहार्सेल सोलिगासिनो ओमफ्राय जों मोनसे पारफरमेन्सबो खालामदोंमोन 1 डिसेम्बराव जोब्बाय जोंना पारफरमेन्सआ आनटाइटेलमोन बे पारफरमेन्सनि नामा ओमफ्राय दा जोङो बेखौनो एसे मोजाङै मा होनो खालामबावनो सानगासिनो बे पारफरमेन्सखौनो गुवाहाटीयाव मोननै मोनथामसो जायगायाव खालामगोन आरो जों आउट अफ आसाम खालामनायनिबो प्लेनिं खालामगासिनो दा नेक्स्ट माने नोंथ' गोबां एलबामफोरावबो मोसाबोबाय जेनेबा नोंनि गिबि एलबामा आंनि गिबि एलबामा रजेन होननाय मोनसे एलबाममोन बेयो समीर बसुमतारी इउटुब चेनेलाव हगारजादों बेखौ बङाइगावनिफ्राय दिहुननाय जादोंमोन बङाइगावनि बे फार्स्ट नोंनि एगेन्स्टआव एक्टरा सोर दंमोन रन्टु बर' माबिनि बेयो गुवाहाटीनिनो आं एक्जेक्ट लकेसनखौ बारा मोजाङै मिथिया बेनि नेक्स्ट आरो एलबामथ' खालामबाय नों मेरला
खालामनाय जादों मेरला माने आङो 2019आवल' मोजां खामानि मावनो मोनदों 20आवथ' लकडाउनजोंनो खायसे दिना थांदों ओमफ्राय 21आव आङो एक्टिं कर्सनि थाखाय पुरा बोसोरसेया बेस्थ' जानानै थाखादों टाइम होनो हायाखै आरो गेजेर ससे जेथिया फार्स्ट लकडाउन जोबनानै लकडाउन खुला जादोंमोन बे टाइमावबो आङो मोनसे निउस चेनेलाव खामानि मावगासिनो दंमोन आङो बे टाइमावबो शुटिं खालामनो हायाखैमोन बिदिनो खायसे गोबां बेस्थ'नि थाखाय शुटिं खालामनो हायाखै दा आङो फैगौ जुन जुलाइनि उननिफ्रायसो बांसिनै माने टाइम होनो हागोन शुटिं खालामनो थाखाय थेवबो बेनि गेजेरावनो टाइमफोरखौ मिलायलायनानै मोनसे मोननै प्रजेक्ट मावलांगोन मानोना गोबाङानो सोंहरो मानो नोंखौ एलबामाव नुला मानो नोंखौ फिल्माव नुला ना नोंखौ रावबो लिङा बिदि नङा लिङो खिन्थु आंसो टाइम होनो हाया ओमफ्राय खायसे प्रजेक्टफोरखौ मावनो माने गोसो जाया ओमफ्राय आंखौ सानो बांसिन कमेडि मावो नालाय कमेडिल' हायोदां बिदि नङा खिन्थु आङो मावगोन लासैनो कमेडिखौ बांसिन मोजां मोनो नालाय ओंखायनो कमेडिखौ खालामग्रोगासिनो आङो लासै लासै एसे बेलेग बेलेग एक्टिंबो खालामलांगोन आरो आङो गाव हारसिङै टाइम मोनोबा लासैनो मोनसे मोनसे फिसा फिसा प्रजेक्ट आङो मावलांगोन बिदि आरो ओमफ्राय माखासे आं स्क्रिप्टफोरखौबो रेडि खालामनानै दोनबाय ओमफ्राय बिदिनो आङोथ' मेथाइ खननायावबो बिराद गोसो मेथाइखौबो आङो खनथारगोन सानसे नङा सानसे आं रेकर्ड खालामथारगोन बिराद मेथाइ खननानै मोजां मोनो होमबाथ' नों सुजुबाय खोमा ना ब्रजेन मेथाइ बेखौथ' सोंनो नागिरदोंमोन मेथाइखौ गाव सुजुनाय ना मालायनि मेथाइ आङो दा सुजुआखै खिन्थु आङो बेलेगनि गानफोरखौनो ओरैनो रोजाबबाय थायो ओमफ्राय आंनो मेथाइ रोजाबनो थाखाय एसे टाइम नांगोन मानोना गासैखौबो खेबसेनो आं मावलांजोबनो हाया नालाय लासै लासै मोनसेनिफ्राय मोनसे जाबाय नों सोरनि मेथाइखौ नों ओरैनो दा ओरैनो रोजाबबाय थानाय जेनेबा बांसिन मोजां मोनो पाखर सिंगार होना ना माबानि बाथरुमनि सिंगार जेनेबा नों सोरनिखौ रोजाबबाय थायो ओरैनो बिदिनो गोदान गोदान सिंगारफोर जायनि बांसिन माने ट्रेन्ड जायो बेखौ रोजाबो नै दाखालि जेनेबा फैलायबाय पिकनिक टाइमाव जायनि निउ इयार टाइमाव जायनि सङा बांसिन हिट जादों बेखौ ओरैनो रोजाबबाय थायो ओमफ्राय नै गाबोन समनिया जुदि सोरनिबा मोजां गोदान माने सोलिनायाव गान फैयोबा आं बेखौबो रोजाबगोन बिदि आरो जायखिजाया नोंथ' सुलेखाखौ आङो बिराद मोजां मोनो ओरैनो दोंसे बोनायना देनाय जाय मेथाइखौ मोजां मोनो जायखौ नों साबसिन मोजां मोनो ससे ओरैनो फागुन फैबोला सोनाबनि बारा बारबोला सोमखोर महर लागोन मिथिंगा बिखाया हनै नायहर दावा बिरथिं बायदों जोंबो रंजाबायदों दावा बिरथिं बायदों फागुन फैबोला मेथाइआ सोर लिरनाय मिथिगौ ना आङो बेनि लिरगिरिखौ एसेबां मोजाङै मिथिया नोंनि लेफ्ट साइडआव दं सुर आरो लिरनाय नों माने आंनि मेथाइखौसो ग्रोब आङो एकदमबारे मिथिया आङो बुंनो थाङोबा आं बे मेथाइखौ जेथिया आङो डान्स खालामोमोन बिराद स्टेज प्रग्राम खालामनाय टाइमाव आं बेखौ मोसायोब्ला माने आं फार्स्ट प्राइज आं कम्पिटिसनाव मोनखागोनखा ओरैबायदि जोङो खस्थ' खालामनानै बेनि करिय'ग्राफ खालामदों माने सासेल' करिय'ग्राफारजों आं करिय'ग्राफ खालामाखै आनखि आंनि माने जुनियरफोरनिफ्रायबो बे मेथाइनि स्टेपखौ जोङो लानानै बानायदों ओरैबायदि मोजां जादों आं बोसोरनैसो माने स्टेज प्रग्रामाव बेखौ खालामदोंमोन ओमफ्राय जै बोसोरनैयाव मोसायोब्लाथाय बे मेथाइखौ मोसायोब्लाथाय आंखौ माने रावबो फेजेननो हाग्रायानो फैखायामोन बिराद मोजां माने खोनासंनानैबो मोजां मोसानोबो मोजां आरो दाथ' बोथोराबो फागुनानो खोमा ना फागुनानोखा 2 तारिख बाव आं मोनथियामोन लिरिक्सखौ माने गोसोआबो फागुन जोंहाथ' जाला फागुन जोंहाथ' बोरायबाय नोंहा सिख्लायनो नालाय ना फागुना जाबाय थागोन आरो जायखिजाया नोंथ' गोलाव मुभिबो बेखौ खोन्थादो ना मावखो मा मुभियाव मावो सोर डाइरेक्टरजों लोगो मोनखो डकुमेन्टारि मुभि खालामदोंमोन बांसिन बिनि गेजेराव सोर एक्टरखौ माने मोजांसिन माने गोरोबनो हादों आर्टिस्ट हिसाबैथ' जों गासैजोंबो गोरोबखानांगौ जायो ओमफ्राय सोरजोंबा मोनसे रमान्टिक सिन खालामनो थाङोब्ला बेजों एसे माने सावरायलायग्रोनानै लाखानांगौ जायो मानोना इमान इजि नङा एक्टिंआबो ओमफ्राय सोरबा आंनि बिमा बिफा जानायखौबो माने सोरबा आंनि बिदा जानाय बा बिबाजै जानाय बिसोरबायदिजोंबो बिमा बिफा माने
रल खालामनांगौ जायो औ बेफोराव एसे खस्थ' मोनो खिन्थु आङो एक्टर होननानै बुङोब्लाथ' गासिखौबो बिदि माने सासेल' नाम बुङोब्लाथाय आंबो खालामफानायफोरा गाज्रि मोनगोन आरो आं माने आंनो एसे आलु स्टाइलखा मानसिया नोङो दुस्थ'बा आं नोंजों दुस्थ' जाफानो हागोन नों माने मोजांबा आं नोंजों मोजां जाफानो हागोन बिदि आरो आङो बेनिखायनो आङो रावखौबो बिदि गाज्रिबो मोना मोजांबो मोना खामानि मावनो थांदों आंहा खामानिया जोब्बानो जाबाय माने बिदि आरो नोंथांनि मेगनाव बयबो समान आरोखि औ आरो बिदि एजनिबो आंनाव जेबो फाराग लिमिटेसन गैया गैया बिसोरो आंनि उन्दैब्लाबो आं बेजों लोगो जागोन ओमफ्राय आंनि गिदिरब्लाबो लोगो जागोन गिदिरब्लाबो बे आंनि लोगो आरो आनखि आं बुंनो थाङोब्ला आंनि बाबानि लोगोफोरजोंबो आं लोगो बायदि थाबावो बा बिमानि लोगोफोरजोंबो आङो लोगो बायदि थायो रायलायो बिदि बिराद आरो मोजां जोबोद मोजां आरो मोननैसो सोंथि दं सेक्रेट दा आচ্ছা फरायनायाथ' नोंना आङो ग्रेजुवेसन खालामबाय 2019 ओमफ्राय मा आरो फरायबावगोन फरायबावनोथ' दङ मेरला दङ मानोना फरायनाय टाइमाव बांद्राय गोसो होनानै फरायाखैमोन दासो एसे बै टाइमाव हमनाबो मोनाखैमोन मोजाङै गोसो होना फरायनांगौ होननानै दा खिन्थु फरायनायखौनो फोजोबनोनो हाया जागासिनो ग्रेजुवेसन खालामबाबो रोंबावनांगौ बहुद आद्रा थाबोदों ओंखायनो आङो बिराद फरायनो नाजागासिनो बे जि टाइमनिफ्राय आं बुजिबाय मिथिबाय आरो आङो बुंनो थाङोब्ला फरायनाय टाइमाव एसेबां मोजाङै फरायखायाखैमोन नालाय आं सानदोंमोन मा आंखौ होनोमोनखि एम ए खालाम मानो ग्रेजुवेटल' खालामनानै थानो ग्रेजुवेटआथ' जेबो माने भेलु गैयि बायदि जालांबाय नै गोबां दाथ' मानसिफोर ग्रेजुवेट दङ जुगनि परिस्थितिखौ औ नायनानै नायनानै आंखौ एम ए खालामनो होदोंमोन बा गोजौ माबा सोलोंथाइ लाबावनो होदोंमोन खिन्थु आङो बिराद फरायनो बाखायोमोन फरायनो बानानैसो आङो सानदोंमोनखि बांद्राय फरायनांनाय नङा आं एक्टिंखौनो चइस खालामबाय खिन्थु आं एक्टिङाव फैनानैसो ओरैबायदि फरायनांसिनगौ जाबाय आं मेट्रिक हायार सेकेन्डारि माने डिग्रियाव जेसेबायदि फरायदोंमोन बेनिख्रुइसो बांसिन फरायनांगौ जाबाय ओमफ्राय दा आङो एक्टिंनि कर्स लानानैसो मिथिबाय जे सासे एक्टर जानोबाबो बेसे फरायनांगौ माने ओरैनो नों क्लासनि एग्जामखौ पास खालामनोल' फरायनाङा ओरैनो बहुद फरायनांगौ थायो ओमफ्राय आं सानगासिनो गोसो सिङाव माने नेसनेल ड्रामा स्कुलफोराव जुदि जायगा मोनोब्ला आंनि थाखाय साबसिन जागोन बेखौनो आं नाजागासिनो एन्ट्रेन्स होनो थाखाय दा बे आंनि एक्टिंनि टिचार बे मेमजोंनो कचिं लागासिनो दङ टिउसन बायदि मेमा आंखौ गावनि न'आवनो फोरोंगासिनो आरो ओरैनो मेजर साबजेक्टआ मामोन आङो मेजर लाइफ दे रायलायबाय था दा मोनसे खोथा बेनि गेजेरावनो बायदिबाय नोंथाङा मा सोरबा माने प्राइभेटलि मा होनना बुङो बेखौ आচ্ছা जेनेबा बयफ्रेन्ड माने आरो मा होनो जेनेबा शुटिंआव खायसे बयफ्रेन्डफ्रा माने एक्टिं खालामनो थांजानो बायो एकदम बांसिन गोबां मेरला सेंग्रा दङ बे जोंनियाव बेलायाव मा बुङोमोन बे आচ্ছা बे बेलायावबो बुंखादो ओमफ्राय नोङो सिलेक्सन खालामना दोनखाबाय नामा जेनेबा रायजोफ्राथ' नुगोन नालाय मोनथिगोन बेखौ नों गोसोब्ला होननो हायो गोसो गैयाब्ला बेखौ दोनथ'नो हायो दे सोंनायखौलाय आं मानोथो ना होननो आङो फोरमायखागोन गासिखौबो बा नोंथांमोनजों रायलायनो होननानै आं जिरायदो जि कुइसन खालामो आं बुंगोन होननानै जिरायदो ओमफ्राय आङो आगोलावथ' दंमोन बयफ्रेन्ड ओमफ्राय बिदिनो एक्टिं लाइनाव फैनायनि थाखायनो माने बाजादोंमोन आंखौ फैनाङामोन बेनि थाखायनो माने दा रिलेसनाव गैला जोंना बिराद बिराद गोबाव रिलेसन दंमोन खिन्थु आङो जेथियानो एक्टिं स्टार्ट खालामदो बेयावनो माने रिलेसना जोब्बाय बेनिफ्राय दाथ' जेनेबा सिख्ला मानसि नालाय बयबो सोंखायो आंनाव डाइरेक्टलि सोङाबाबो न'खरनिफ्राव सोङो बिदि आरो खिन्थु न'खरनिफोरजों बिदिनो रायलायगासिनो रायलायनाय सोलिगासिनो दासिमबो माने माबायाव फाइनाल फैयाखै जायाखै आरो आरो जायोब्लाथ' नोंथांमोननि चेनेलजों बा आंहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ बेजों नुगोन आरो जाय आंखौ फेसबुकफ्राव इन्स्टाफ्राव फल' खालामो बेफोरथ' मोनथिखागोन फट' सट' होनाय नुयोब्ला नोंनि इउटुब चेनेलखौ आंनि साबसक्राइबारफोरनो खेबसे खोन्थाला करिश्मा बर' इउटुब चेनेल खिन्थु आङो बिदिनो माखासे खामानियाव बेस्थ' थायोना भिडिअफोर इडिट खालामनायाव बहुद टाइम नांगौ जायो ओमफ्राय आरो खर'आ मोननै मोनथाम खामानि होनो हाया जायो सानाव मेङोब्लाथाय आरो मोनाफ्राव इडिट खालामनायाव बिराद खस्थ' मोनो ओमफ्राय आरो बेनि थाखायनो बारा माने भिडिअ होबाय थानो हायाखै आं ओरैनो माने इउटुबार जानो थाखायबो बे भिडिअफोरखौ खालामा आरो ओरैनो एक्टिभ थानो बा मोनसे मेम'रि हिसाबै थाथोंसै बेफोरबायदि होयो आरो मालाबा मालाबा न'खरा बेसेबां दं दा परियाल जोंहा साब्रै मा बाबा ओमफ्राय आंनि फंबाय सासे दङ ओमफ्राय आं हायार सेकेन्डारि एबार फाइनाल होदों आरो
बाबायाना सोरबा साख्रि मावो बाबाया ब्लक अफिसाव मावो माया अंगनबादियाव दा नोङो नोंहाबोथ' साननाय दङ जेनेबा आं आरो बोसोरथामसोनि उनाव हाबा लानोसै एक्टिं खालामबाय थानोसै ओरैहाय माबा थांखि बेथ' थाखागोन ओमफ्राय दा गुवाहाटियाव नोङो दा फरायगासिनो आङो गुवाहाटियाव बिदिनो जुन जुलाइसिमहालागै बे एग्जाम होजासिम थागोन आरो एग्जाम होजासिम थागोन फरायनायजों लोगोसे माने जितु एक्टिंआव बा माने जितु मुभियाव माने खालामलांबाय थाखासिगोन आरो दा जुदि बायचान्स औ आं सोंग्रोनि बायचान्स जुदि एसामिस सिरियाल बा हिन्दी सिरियालफोराव चान्स मोनोबा थांगोन ना थाङा आङो एसामिसनि थाखाय अडिशनबो होदोंमोन मोनसे वेब सिरिज अमर फ्रेम ओमफ्राय माने कास्टिंनि सिलेक्शननि थाखाय लिंहरदोंमोन दिनखालि खाफाल गाज्रि होनना लानांगोन मानोना जोंना पारफरमेन्स दंथारो पारफरमेन्सनि सानसे सिगां बे पारफरमेन्सखौ माने भिडिअ शुट खालामगासिनोमोन आरो ओमफ्राय भिडिअ शुट फट' शुट लागासिनोमोन बेनि थाखाय जै टाइमाव बिसोर आंखौ लिंहरदो बे टाइमावनो जोंना श' टाइम दङ बेनि थाखाय आङो बिसोर लिंहरखालि थांनो हायाखै बेनिफ्राय बेथ' केन्सेल जाबाय बिसोर आंखौ बिराद अख्रा खालामदोंमोन जेनेबा नों दसे टाइमल' हो जोंनो आधा घन्टाबाबो हो खिन्थु माने जोंना बिदि नङा पारफरमेन्सनि जोङो 2-3 घन्टा सिगांनिफ्रायनो रेडि जाखानांगौ जायो नालाय आं बिसोरनो आधा घन्टाबो टाइम होनो हायासै बेयाव माने बे प्रजेक्टआ केन्सेल जादों ओमफ्राय आसामिस सिरियाल मोनसे बे NKTVनिनो बेयावबो अडिशन होदों बेयावबो सिलेक्शन गावसोरथ' लिंहरदों खिन्थु जेब्लानो जागोन अब्लानो कल खालामगोन बिदि होननानै बुंदों आरो बे साननैसोनि गेजेराव खाला ओरैनो माबा प्रेक्टिसबो जायो नङा होमबा ओमफ्राय रोंनाया बारायलाङो रोंगौथिया बारायलाङो आरो जों बर' एक्ट्रेस होननानै बर'ल' खालामबाय थानांगौ बेबो नङा गुबुन गुबुन रावनि गुबुन बायदिसिना जेरै नङा होमबा हायोबाथ' ओरै दाथ' आं खोनानायाव आंथ' मुम्बाइआव 6 माह थाना फैबाय बेहाय आं मोनथिना फैदों मा बेहाय थारमाने माबायाव बिबाय थायो कल माबा कास्टिं कल बेयाव बिबाय थाबा बेयाव प्रफाइल हरबा हद बिदिनो सोरबा सोरबा फुटुक ओरै जालाङो आरो बेनो आरो मस्थ' गिदिर हिर'इन लासैनो बिदि हिसाबै सेहेरायाथ' नोंसिना दं मोसानायाव पाकबाय माबायाव पाकबाय ओरैहाय दा जेनेबा दा नों माबा बुंनो नागिरदोंमोन दहायनि खोथाखौनो बुंदों आङो जेनेबा एक्टिं खालामबाय थागोन ना थाया बेफोरखौ जेनेबा आं बयफ्रेन्ड दंना गैया बिदि सोंदो आं बुंदों न'निफ्राय नायगासिनो बिदि होननानै आङो जाय बायदिखौ लागोन जाय माने आंनि खामानियाव सापर्ट खालामो बिदिखौसो लागोन आरो बेखौ बुंखाना दोननो नागिरदों न'खरा माने नोंखौ सापर्ट होनांगोन बे खामानियाव माने एक्टिं लाइनाव हगारनांगोन जाय लांगोन बे न'खरा हौवाया न'खरा बिमा बिफाया नङा होमबा बेखौ मोजां मोनग्रा जानांगोन आरो थिगासे जों नायसबायसै लाइना जेथिं लादों बेयाव एसे हगारनायनि माबाखौ मा होनो सापर्टखौ मोननांगोन आरो दा होमबा जों बारा सावरायनो गोनां गैला लास्ट नोङो बे जोंनि बर' आर्टिस्टफ्रा सिख्लाफ्रा सेंग्राफ्रा एक्टिं खालामनायजों लोगोसे बिसिनि आखुफ्रा माबायदि जाबा मानसिफोरा बांसावनो चान्स मोना जोंखौ बिनि बे बेलायाव नों मा बुङो मोनफा मोननैथ' जाथाय फिसा फिसौ नाम लाला रावनिबो दा बिदि बे खेथ्रआव नोंनि साननानै मोननाया मा मोनदांथिया मानसियाथ' गोरोन्थिया जाखायो बयहाबो आरो मालाबा बैसोजों लोगोसे माने गोसोफोरा रेजें जायो जोंबो मोनसे टाइमाव माने बिराद अख्रा गावनि गोसो बायदि मावजोबनो नागिरोमोन बेनिफ्राय बुजिया मालाय बादा होनायखौबो माने लानो गोसो जाया मानसि हिसाबैथ' गोरोन्थिया जाखायो बेनिफ्राय दा माने एक्टर एक्ट्रेसफ्रा जायोबाथाय बांसिन बुंसिङो आरो मानसिफ्रा अनेक मानसिफोर दङ बिराद गाज्रि खामानि मावनानै बिराद दुस्थ' मानसिफोर दङ खिन्थु बिसोरो एक्टर एक्ट्रेस नङाबा बांद्राय नामाव फैया आरो माने बिसोरखौ सिनाया नालाय बांद्राय जेबो बुंथिङा आरो जोंनि मानसि माने जोंनि लाइननि मानसिफ्रा एसे फिसा खादारन गोरोन्थि खालामब्लानो बिराद गेदेर माने बरनाम लागायनानै होयो नङाब्लाबो माने फंसेनि जायगायाव फंनै खालामनानै मानसिफ्रा बारायनानै होयो बेफोरखौथ' आरो एसे गावनो गाव सानना नायनांगोन माने जेन गावखौ रावबो जेबो बुंनो हाया बेफोरनि थाखाय गाव माने मोजाङै
गावखौनो गाव सोलिनो हानाय स्टेन्डार्ड सोलिनांगोन गावनि लेभेलखौ गावनो लाखिनांगोन गावनि भेलुखौ गाव दोननो हानांगोन बिदि आरो खायसे आरो गावखौनो बांद्राय लेभेल देखायनाय नालाय बेफोरावबो खायसेफोरा बुंजानो चान्स लायो ओंखायनो लेभेल दंबाबो माने एसे सिङाव था माने मानसियाथ' मेगन सालायलायनाया थायोना बिराद बे बुगिबा बेखौ बोख्लायनो बा बेखौ माने गाज्रि नाम होनोबो बुहुत सेस्था लायो ओंखायनो जेनेबा सोरखौबा मोजां मोनथाराबाबो रागा जोङोब्लाबो बिनि सायाव बिदि खोन्थिनाङा मालाबा रागाजों रागा माबानायावबो माने बोरैबा बिपदफोरा जाफैयो बिदि आरो आदसा बिदिब्ला जोब्बाय जोंनि सावरायनाया नङा होमब्ला जों मालाबा लोगो मोनलायसिगोन जुदि सिनेमाफोर बानायो अब्लाथाय लिंनोसै जोंबो लेंब्लाथ' खालामगोन नालाय औ धन्यबाद दे बिदिब्ला गोजोननाय जासिबाय जोंनो एसे टाइम होनायनि थाखाय जोबोद लोगोसे जोंनि साबस्क्राइबारफोरनो फोरमायहरबाय दे गावनि गोसोनि खोथाखौ करिश्माया बुंनानै लाबाय माने बिखेखय जाय न'खरा बेखौ सिनेमायाव हगारगोन एक्टिं खालामनो जाय हौवा गोदाना हगार बेसो मोनलांगोन दै बुंखानाय जाबाय दे अके